हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। IBPS भेकेन्सि ओंखारदोंमोन लोगोफोर बेनो जाबाय PO एबा MT दा भेकेन्सिया दङ 4000 नि बारा दा हौवाफोर हिनजावफोर गासैबो एप्लाइ खालामनो हायोमोन। बिनि फुल अफिशियेल डिटेल्स नायनोबा नोंथांमोना भिडिअ मोनगोन डिसक्रिपसनाव लिंक दङ दा बेयाव थुनानै गासैखौबो नायफिन सोर एप्लाइ खालामनो हायोमोन। दा बेनो जाबाय भिडिअ लोगोफोर एप्लाइ प्रसेस नोंथांमोना मबाइलजों बोरै एप्लाइ खालामनांगौ थ' बेखौ नायदो। बेनिफ्राय गोजौआव 3 डट्स नोंथांमोना मोनदों बेयाव थुनानै फनखौ नोंथांमोना जेब्लायबो रटेट खालामना ला अब्लासो मबाइलजों एप्लाइ जायो। दा बेखायनो जों खालामबाय। बेनिफ्राय एप्लाइनि लास्ट डेटआ लोगोफोर 10 नभेम्बरसिम थागोन। नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाबाय थागोन। दासिमबो एप्लाइ सोलिगासिनो दङ 20 निफ्राय जाखादों। दा नोंथांमोना एप्लाइखौ खालामबा थ' गोदान एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना क्लिक हियार फर निउ रेजिस्ट्रेसनाव थुनांगोन अब्लानो एप्लाइआ लिंकआ गेवना फैयो। दा बेखायनो जों गोजौआव थुनोसै लोगोफोर नोंथांमोना गोजौआव मोनसे अपसन मोनदों बेनो जाबाय क्लिक हियार फर निउ रेजिस्ट्रेसनाव जों बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा रेजिस्टारा जाना फैयो। दा बेयाव नोंथांमोना बेसिक इनफो मोनदों बेनिफ्राय फट' सिगनेचार आरो डिटेल्स थ' प्रिभिउ गोबां दङ थ' नोंथांमोना फारि फारि खालामनांगोन। दा बेखायनो फार्स्ट नेमाव नोंनि नेमखौ होनांगोन लोगोफोर थ' नोंथांमोना फार्स्ट नेमाव नोंनि नामखौ होदो बेनिफ्राय लास्ट नेमखौ होनाङा थ' कनफार्म खालामबावनांगोन फिन खनसेबाव फार्स्ट नेमखौ बेनिफ्राय मिडल नेम दंबा नोंथांमोना होनो हागोन गैयाबा नांला आरो बेनिफ्राय नोंथांमोना लास्ट नेमाव नोंनि टाइटेलखौ होदो बेनिफ्राय कनफार्म खालामनांगोन आरो फिन खनसेबाव बेनिफ्राय फुल नेमा बेयाव अट'मेटिक ओंखारखागोन। बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैनानै माखासे डिटेल्स दंबावो बेनो जाबाय मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना होनांगोन थ' मबाइल नाम्बार होनानै फिन खनसेबाव नोंथांमोना गाहायाव होनानै कनफार्म खालामनांगोन आरो नोंथांमोना एडिसनेलबो होनो हायो गोसोब्ला थ' नोंथांमोना एडिसनेल होनो गोसो दङब्ला थ' एक्सट्रा फन नाम्बार बेयाव होनो हायो। दा बे अके जाबाय। बेनिफ्राय इमेल आइडि नोंथांमोना होथारनांगोन। दा बेखायनो नोंथांमोना इमेल आइडि होयोब्ला ओरैबायदि होनांगोन एट नोंथांमोना होलायनाङा जास्ट नोंथांमोननि इमेल आइडि ससे होनानै थ' डमेन्सखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन। दा बेबायदि बड' 123 नांला लोगोफोर थ' नोंथांमोना मोनखादों डमेन नेम्स दङ बेयाव सेलेक्ट खालाम जिमेल नोंथांमोना .com आव होनानै लाबानो जाबाय। दा बेयाव होनांगोन थ' बेनिफ्राय दानिया जों बेखौ सेलेक्ट खालामबाय gmail.com खौ सेलेक्ट खालामसै। बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव आरोबाव फिन खनसेबाव कनफार्म खालामनांगोन नोंनि इमेल आइडिखौ। दा बिदिब्ला नोंथांमोना गाहायाव फुल डिटेल्सखौ लिरनांसिगोन गासैबो नोंनि इमेल आइडिखौ लिरजोबनांगोन अब्लासो बियो फाइनाल साबमिटआ जानाय लामायाव थायो। दा बेखायनो नोंथांमोना बेयाव कनफार्म खालामनायाव गासैबो नोंनि इमेल आइडि एड्रेसखौ बेयाव लिरना होजोब। दानिया लोगोफोर गाहायाव नोंथांमोना सिकिउरिटि कड मोनदों बेखौ खेबसाखौ होनांगोन बेयाव जेरै दं नोंथांमोना होबानो जाबाय आरो सिनायाबा थिराव थुनानै जोङो चेन्ज खालामनो हायो। बेनिफ्राय सेभ एन्ड नेक्स्टआव नोंथांमोना थुना होदो। दा बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा गुबुन प्रसेसा फैसिगोन बेनिफ्राय जोंहा बेयावनो अके खालामनांगोन। दा अके खालामबासो बियो फाइनाल साबमिट जागोन एबा रेजिस्टार जायो। दा बे रेजिस्टार जाबाय बेनिफ्राय जोंहा आइडि मोनसिगोन नोंनियाव मबाइल नाम्बाराव आरो इमेलाव मेसेज फैसिगोन नोंथांमोना बेखौ लानानै एप्लाइ खालामनो हासिगोन। थ' बेनिफ्राय बेयाव फैबाय दानिया फट' आरो सिगनेचार जोंहा आपल'ड खालामनांगौ बेखायनो फट'नि साइजआ 4.5 सेन्टिमिटार बेनिफ्राय 3.5 सेन्टिमिटार एबा नोंथांमोननि वाइडआ 4.5 आरो हाइटआ 3.5 जानांगोन। बेनिफ्राय किबिया बेसेबां जानांगौ जों बेखौ गाइडलाइन्स नायनोबा थ' नोंथांमोना गाइडलाइन्सआव थुदो। दा बेयाव थुनाय लोगो लोगो गाइडलाइन्सआ ओंखारजोबगोन बेखौ नोंथांमोना फरायबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन चेक खालामबानो जाबाय। दा फट'नि साइजआ जानांगोन 20 निफ्राय 50 किबिसिम बेनिफ्राय सिगनेचारा 10 निफ्राय 20 किबिसिम बेनिफ्राय नोंथांमोना पिक्सेलखौ गोरोबहोनांगोन अब्लासो एप्लाइ जागोन। दा बेखौ आं दोनथ'नानै नोंथांमोननो दिन्थिनोसै दायो एप्लाइ प्रसेसखौ थ' नोंथांमोना बेखौ नायै लानो हागोन बेनिफ्राय स्क्रिनशटबो खालामना लानो हागोन पिक्सेला गोरोबबासो नोंथांमोननि फाइनाल साबमिटआ जागोन एबा एप्लाइआ जागोन। दा फट' आपल'ड खालामनाय बे जोब्बाय बेनिफ्राय जोंहा गुबुन स्टेजाव फैबाय 3आव बेनो जाबाय डिटेल्स। दा नोंथांमोना बेयाव कास्टखौ जों सेलेक्ट खालामनांगोन जों एसटिआव थुना होबानो जाबाय। दा एसटिआव थुनाय लोगो लोगो बेबायदि मोनसे ओंखारगोन अके खालामना हो। दा अके खालामनानै एसटि जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना डिसेबिलिटि दङब्ला येस गैयाबा न' होदो। दा येस न' नोंथांमोना बेयाव गासैखौबो सेलेक्ट खालामना ला। दा नाय बेखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय दानिया गुबुन प्रसेसआव नोंथांमोना गाहायाव थांनो हागोन बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे डिटेल्स। दा बेयाव नोंथांमोना धोरोमखौ सेलेक्ट खालामना लादो बेनिफ्राय दानिया नोंथांमोना माइनरिटि एबा मेजरिटि थ' नोंथांमोना येस न' होना ला। बेनिफ्राय दानिया नेसनेलिटि इन्डियान होदो बेनिफ्राय दानिया जोंहा स्टेटखौ सेलेक्ट खालामबावनांगोन आसामखौ होदो। दा नोंथांमोना बेयाव माखासे एग्जाम सेन्टारखौ सेलेक्ट खालामना ला गुवाहाटियाव बेनिफ्राय सेकेन्डआवबो गुवाहाटियाव होना लाबानो जाबाय। दा नोंथांमोना बेयाव माखासे ओरैबायदि आइडि लांनांगोन एग्जामाव थ' बेखायनो येस होदो बक्सआव बेनिफ्राय माखौ लाङो नोंथांमोना आधार कार्ड पेन कार्ड होनो हायो। दा जों आधार कार्डखौ होनोसै थ' बेयाव आधार कार्ड होनाय लोगो लोगो दानिया आइडि प्रुफ नाम्बारखौ नोंथांमोना आइडि नाम्बारखौ होनांसिगोन आधार कार्डनिखौ। थ' बेयाव होबाय बेनिफ्राय दानिया डेट अफ बार्थ नोंथांमोना सेलेक्ट खालाम बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामना लादो बेनिफ्राय नोंथांमोना टुइन्स दङबा येस गैयाबा न' होदो। बेनिफ्राय दानिया जोंहा मेरिड आनमेरिड मोनसे अपसन दङ बेखौ सेलेक्ट खालामना लानांगोन। दा जों बेयाव सेलेक्ट खालामसै बेनिफ्राय फादार्स नेम मादार्स नेमखौ लिरना होदो आरो एड्रेसखौ गासैखौबो लिरना होदो गामि पस्ट अफिस पिएस बेनिफ्राय जोंहा स्टेटखौ जों सेलेक्ट खालामबावनांगोन आसामखौ।
दा एड्रेसा प्रेजेन्ट आरो पार्मानेन्ट सेमब्ला थ' नोंथांमोना टिक मार्क होदो बक्सआव अब्लानो फैजोबगोन गोजौनि गाहायाव बेनिफ्राय नोंथांमोना दानिया मा खालामनांगोन बेनो जाबाय भेलिडेट नोंथांमोना खालामनांगौ दा भेलिडेट खालामना लादो अब्ला बेयो भेरिफाइड जागोन थ' बेयाव जोङो भेरिफाइड खालामबाय बेनिफ्राय दानिया नोंथांमोना सेभ एन्ड नेक्स्टआव थुना हो दा बेयाव थुनाय लोगो लोगो लडिं जाबाय पेजआ दा नोंथांमोना नेनांगोन दा लडिं जानाय लोगो लोगो दानिया जोंहा माखासे डिटेल्स होबावनांगोन फरायनायनि दा बिदिब्ला जों नायनोसै फैदो मा खालामनांगौ दा नोंथांमोना मोनदों फार्स्टआव एग्जाम फार्स्टआव नों मा एग्जाम पास जादों बेखौ डिग्रियाव होदो दा नोंथांमोना सेलेक्ट खालाम BA BCom बेनिफ्राय स्ट्रिम नोंथांमोना सेलेक्ट खालामदो आरो नोंथांमोना माब्ला पास जादों इयारखौ होदो बेनिफ्राय पार्सेन्टखौ होदो एबा मार्क्सखौ होदो थ' बेनिफ्राय नोंथांमोना फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेखौ होना लादो दा आदार्स दङ दा बेनिफ्राय कम्पिउटार नलेज थ' नोंथांमोना बेयाव दङब्ला येस नो होनानै सेलेक्ट खालामना ला नों मानि सायाव डिप्ल'मा खालामदों दा बेखौ नोंथांमोना डिप्ल'मा बा सार्टिफिकेट दङबा थ' बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन बेनिफ्राय अकेआव नोंथांमोना थुना हो अब्ला बे एड जागोन थ' बेयाव जों अके थुनोसै लोगोफोर नोंथांमोना गावगाबागाव होना लाबानो जाबाय बेनिफ्राय दानिया सिगाङाव जुदि माबाफोर एक्सपिरियेन्स दंखायोब्ला थ' नोंथांमोना होनो हागोन आरो बेयाव माखासे गाहायाव बक्स दङ दा नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लानो हागोन दा खायसे एग्जाम होनो गोसो दङब्ला ट्रेनिं थ' नोंथांमोना येस आरो नङाबा थ' नोंथांमोना न' होदो बेनिफ्राय दानिया जोंहा लेंगुवेज जों बेयाव सेलेक्ट खालामदो नों मा लेंगुवेजखौ रोङो बेयाव मोनथामनि गेजेराव जायखिजाया मोनसेखौ नांथारगोन कम्पालसरि दा जों इंलिसखौ गासैखौबो टिक मार्क होबाय दा बेनिफ्राय बड' हिन्दी नोंथांमोना होनो हायो दा बेखौ होना लादो गावगाबागाव दा बेखौ होनाय लोगो लोगो जोंहा गाहायाव मोनसे अपसन मोनो भेलिडेट दा जोङो भेलिडेट खालामनांगोन अब्लासो भेरिफाइड जायो दा बेखायनो जोङो लेंगुवेजखौ होजोबनानै गासैखौबो रोङो होबाय बेनिफ्राय भेलिडेट खालामबाय भेरिफाइड जाबाय दानिया जों सेभ एन्ड नेक्स्टआव थुनोसै दा जों बेयाव थुनाय लोगो लोगो पेजआ लडिं जाबाय थ' दानिया जों बेंकखौ सेलेक्ट खालामनांसिगोन जों गासैबो बेंकआव माखौ एप्लाइ खालामनो सानदों दा जों फार्स्ट प्रिफारेन्स नोंथांमोना माखौ होनो गोसो दा बेयाव गासैखौबो सेलेक्ट खालामबानो जाबाय दा बेनिफ्राय आं बेयाव गासैखौबो सेलेक्ट खालामबाय दानिया जोङो सेभ एन्ड नेक्स्टआव थुना होनांसिगोनलाय बेनिफ्राय जोंहा गुबुन प्रसेसआव फैनो हासिगोनलाय दा नोंथांमोना बेयाव गासैखौबो सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय दा बेंकखौ सेलेक्ट खालामखांनानै जोंहा दानिया भेलिडेट खालामबावनांगोन दा जों खालामबाय भेरिफाइड जाबाय बेनिफ्राय जों सेभ एन्ड नेक्स्टआव थुना होदो अब्लानो लडिं जासिगोन आरो प्रिभिउआव जोंहा थांनो हासिगोन दा बेबायदि अके जानाय लोगो लोगो प्रिभिउ जाबाय नोंथाङा मा फिलआप खालामगो गासैखौबो नुफिनजोबो बेखायनो बेयाव मोजाङै नायफिनदो दा बेनिफ्राय फट'आव नोंथांमोना टिक मार्क होनांगोन कनफार्म खालामनांगोन बक्सआव अब्लासो फाइनाल साबमिट जायो दा बेखौ नायै नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन दा बेयाव ओंखारजोबबाय दानिया नोंथांमोना सिगनेचारावबो टिक मार्क होनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना मोननै अपसन मोनदों आइ एग्रि बेनिफ्राय आइ कनफार्म थ' नोंथांमोना बेयाव टिक मार्क होदो बेनिफ्राय गाहायाव नाङा थ' जोबथारनायाव नाङा बेखौ होनाङा मानोना जों नेम चेन्ज खालामाखै बेखौ जोङो नाङा थ' बेखौ मोजाङै नायबानो जाबाय बेनिफ्राय दानिया जों सिगनेचाराव टिक मार्क होखानांगोन बेनिफ्राय जों कमप्लिट रेजिस्ट्रेसनाव जोङो थुना होदो अब्लानो बियो अके थुनाय लोगो लोगो फाइनाल साबमिट जागोन आरो नोंथांमोना एडिट खालामनो हानाय नङा दा बेयाव आङो फाइनाल साबमिट खालामो लोगोफोर मानोना आं गासैबो डिटेल्सखौ अके होआखै थ' बेखायनो आं बेयाव फाइनाल साबमिट खालामला थ' नोंथांमोनाबो नायै खालामबानो जाबाय जाहाथे फिउचाराव जेबो प्रब्लेम जायैबादि दा बेनि सोमोन्दै लोगोफोर एप्लाइ प्रसेसा नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामनो हागोन आरो गोदाननि फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव